Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय लोगोफोर नै दा आङो थांनो ओंखारदों आरोना बहा थांनो ओंखारदों आरो बबेयाव थांगोन आरो दिनैनि दिनाव आं नोंथांमोनजों मा शेयार खालामगोन निस्सय नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ फुरायै नायलां अब्ला थारैनो मिथिनो मोनगोन आरोना लोगोफोर आं मानि थाखाय थांनो ओंखारदों आरो सोर सोरखौ लोगो हमगोन मा सावरायगोन मा खामानि मावगोन नैबे दिनैनि भिडिअ नोंथांमोना थारैनो मिथिनो मोनगोन आरोना ओमफ्राय नै आंनि अशक बिबाराव आङो भिडिअखौ लालायबाय आरोना लोगोफोर बिराद मोजां बारदों थ' बेखायनो माने बेयावनो भिडिअ लानोसै साननानै लाबाय आरोना आं लोगोफोर अब्ला आङो भिडिअखौ स्टार्ट खालामसै ओमफ्राय साथा गंसे लादों आरोना आखायाव नै साबि स्कुटिजों आं थांगोन सोरनाव थांगोन थ' बेखौबो नोंथांमोना नुगोन ओमफ्राय फारसेथिं बेग लादों आरोना लोगोफोर ओमफ्राय दा आं थांबाय थानोसै नोंथांमोनाबो आंजों थुफाबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर दा आङो नैबे आब'नाव सफैग्रोबाय आरोना गेट खेंगासिनो दा आब' बिसिनावनो आरोना गारि दोनसै आंनि स्करपिअखौ नैबाव दोनबाय आं आब'मोनाव आयो बगानभिलिया बिदि आरो नोंसिना मिक्स नामा आब' बगानभिलियालाय मोजां जाथारदोंहाय आब'ना जि मोजां जायगायावसो दंफैयो आरोना न'आ बिराद मोजां बिल्डिं गोजा नायदो नै लोगोफोर माने डन बस्क' स्कुल खाथियाव आरोना लोगोफोर बैनो डन बस्क' स्कुला नै बोरमाफोरा मासे मोजां दङ नै मासे मोजां ने मा बोरमा होननांगौ दा गिदिरथारहाय आयौ आदा ओमफ्राय नै मोजां नुगोना नुवाखै नायद' जि मोजां नुदों गावदां नुखादों बैसागुनि देलायबावाखै ओमफ्राय नै पिंक कालार गानदों फिसाजोनि फिसालाय खासिगोन फिसाजोआ नै गौरां मोनबाय लोगोफोर फिसाजोनिबो दंखायो सारि देबदारु बिफां खानाय फिथराव होग्राया खफा नङाबाबो बे नानिनिया एकदम बे बिबार गोलाव माबाया बेखौ फानजायो फाननानै लाखिया खेबाबाबो साला उफाय गैया ओमफ्राय आंहा बे बिबार माबाया ओरै खानाय फिथराव सोग्राया बिदिखौबो मोनो बिबारखौ ओरै औ स्लेब बायदि ओरै सोग्रा दंना दङ माथो बायदि थागोन मोजां नै लोगोफोर सिनाय जोंबायसोना साल बिफां गोजा बियो बैथिं सिन्थानो आयु लामाफ्रा बिराद मोजां जाबाय आरो नै लोगोफोर नायदो साल बिफां गोजा बबेयाव जाखोना माखो बाल मा सिरि सारि सालबारि गुसु मा होनदों गय गारथायसो लांबाय आंहा बबे गंगार थाइसे रायलायदो माथो फट'आव फिथो होनदोंमोनलाय नेबाय थादोंमोन जों बै एम्फौ दं नामा बैयाव ना मा जाखो खोबनानै दोनलायनाय बहाय गोलैखो ओइ नाय एम्फौ दंनो लोगोफोर बेवहाय एम्फौ बहाय कलेजाव थांनाया बबे जायगायाव गोलैखो ओमफ्राय जेबो जायासै नै साल बिफां मोनबावबाय नै दानलिनदों दां ना ओमफ्राय दा नै खामानियाथ' नों बेनो हराखै मेसेज हरखादों ना 13 थारिखआवनो जाबायनो मादै ओंखाम गोजां ओमफ्रायो नै बियो औ थागुना बिलाइ बे आदुमब्रा बिलाइ अन्थाइ बाजाब बेखौ मा होनदोंमोनलाय आब' बेखौ मैथा सिख्ला नै बियो मैथा सिख्ला मा अन्थाव बाथाव मैथा सिख्ला आयु फिसाया आयु माथो सु दंलायो ओमफ्राय नै लाफा मोनबाय लाबाय नोंसो
हांसो रामाय ओमफ्रायो माबा दाउस्रि आथिं दाउस्रि आथिं सना फुलि रुपा फुलि नांलाय माइसुन्द्रिखौ लाखा बियो मावजि खोमाने बेनो होनदां ए माइसुन्द्रिखौ लाखादो आब' नै बियो उसुमै ओमफ्राय आब' नैबे मामोनलाय बियो बिनि नामखौ ओमफ्राय नै बियो सना फुलि दाउस्रि आथिं दा बिमा खिथादो थाब बे दाउस्रि आथिं जाबस्रि र' ओमफ्राय बे फुलसो नङा बबेसो फुल नङा दाउस्रि आथिंनो फुलबाबो जाहैजोबगोन नै इनि नामखौ मिथिथ'वासै ने ओमफ्राय नै बियो मा मोनलाय बेखौनोथ' होनदों बेहाबो मा होनदों बियो सना फुलि ओमफ्राय सोरबा खिथादोंलाय रुपा फुलि होननाया बहाबोरै सना फुलि ओमफ्राय बियो मानिमुनि आरिखौ खानाय जायाखै र' दाउस्रि आथिंमोन नामा बियो बे दाउस्रि आथिं ओमफ्राय बेखौ मिथिथ'ला बेखौ नाम गैया बेसो ओमफ्राय नैबे माबा हांसो गारामाय दा हांसो गारामाय खानसिसा ओमफ्राय जाबस्रि बेयो जाबस्रि ओमफ्राय नै फेनेल खुगा बिलाइ माइसुन्द्रि बिलाइ ओमफ्राय बेखौ मा होनदों खिफि बेन्दों माथो फिसा फिसाखाय सिनायासै खिफि बेन्दों जाबस्रि माबा खानसिसा दाउस्रि आथिं हांसो गारामाय ओमफ्रायो सना फुलि खिफि बेन्दों नै बेयो माबा फेनेल खुगा ओमफ्राय जोंहा साहा लोंनोसै लोगोफोरजों मैगंसो खांनो फैदों नालाय गोखा गोखै पार्टिसिपेट खालामगोन नालाय जोङो ओमफ्राय दा माखासे खांखांबाय नोंथांमोननो खिथाखांखाबाय ओमफ्राय साहा लोंना लाग्रोनोसै आरोना लोगोफोर एकदम साहायाबो खन' गाइखेरनि साहा खाबाबो जि मोजां ओमफ्राय नै साहाखौ नायलाय जि मोजां गोथावखा टेस्टि ओमफ्राय आरोबाव मादै लाबोबावबाय नै मादैया नै मादैया लाबोबावबाय नै मादैया जि हेल्प खालामबाय जोंखौ मैगं खांनायाव लाइ ओमफ्राय बुथुवा बेखिनि आरो दंबावो बहुद दंबावो 101था ओमफ्राय नैबे मैसुं लाबोबावबाय नै मादैया मैसुं ओमफ्राय नै सबाय बिमायाबो थाइजेननायनो मादैमोननि बेखिनि जाबाय फेनेल खुगाखौ लिराखैमोन आङो जिखुनु खाजोब्बाय सिनायखाबाय बे फेनेल खुगा ओमफ्रायो बेबो ना बेबो फेनेल खुगा बेबो फेनेल खुगा नैबे जाबस्रि ना मा होनोमोनलाय अबेया फारौखिया नैबे फारौखिया जाबाय दे बेखौ लिरनोसै ओमफ्राय जोग्लावरिखौथ' लिरबावाखै लिरदों जोग्लावरिखौथ' सिनायो आरो गंगार दुन्दिया नैबेनि नामखौनो मोनाखिसैहाय आङो अबेखौ जाबस्रि ना मा होनदोंमोन बे आब'आ बै सासेया जाबस्रि होनदों लाखाबायना लाखाबाय होमबाबो लाबावनोसै सोदेरनानै ला दङ बेनो ओमफ्राय नै लोगोफोर माखासे मैगंफोरखौ बेयावनो नागिरजोब्बाय आरोना बे आब'मोननि बारियावनो नै बिसिना सबाय बिमाया बिराद मोजां जादों आरोना नै सबाय बिमा गोजा आरोना बियो गासिबो लाइन मालाय थाइहांलायबावबाय नै सबाय बिमाया बिसिना मैगं बारिया बिराद गुवार आरोना लोगोफोर मैगं खेथि खालामग्राया थ' आं सबाय बिमा बारियाव हाबफैबाय आरोना लोगोफोर माखासे खांखांखाबाय मैगंफोरखौ आरोना खिन्थु बिराद बुरजा लिस्ट खालामदोंमोन जोङो ओमफ्राय बे लिस्टखौहाय बावगारबोबाय अब्लाबो माने गोसोखां नागिरगासिनो आरोना लोगोफोर ओमफ्रायहाय फिसाया नै बिथिं दङ थाइबें आरोना नै बिथिं थाइबें दङ ओमफ्राय लोगोसेनो बायदि दंजोबो आरोना जोगोनार दङ नै लोगोफोर बैयावहाय फाथो दं नै टमेट'फ्रा नै फाथोआ आरोना आरो दंबावोसो ओइथिं बैसां होलाबायनाय दङ आरोना लोगोफोर नै बिराद गुवार ओमफ्राय नै लाइफोरा गेजेराव लाइ होखावदों आरोना लोगोफोर मालाय बारियानो गुवारथार आब'मोना मैगं जाग्रा बारिया लोगोफोर दा जोङो माखासे मैगंखौ कालेक्ट खालामखांबाय ओमफ्राय आब' सानैया बैथिं दंहैयो आरोना ओमफ्राय आंहाथ' सा खोला सानजा सोनाबखौ आन्दायखाबाय लोगोफोर ओमफ्राय नै आङो मना लाबाय आरोना बिसोर मना बिहरदों ओमफ्राय थांबाय थानि आरोना मा जायगायाव दङ बिसोरो नै आब'मोननि गामिया जि मोजां आरोना फुल सारि ओमफ्राय दाथ' बिफां लाइफां सोमखोर जाबोगासिनो बिराद मोजां समायदों आरोना
गामियानो ओमफ्राय लोगोफोर दा आंथ' हारसिं नङा होनबा ओमफ्राय गामियावबो दिनैसो फार्स्ट टाइम फैजेननाय थ' आङो आब'नाव आं माने भिडिअ खालामबाय थानाय समावनो आब'आ आंनाव फन हरदों आरोना ओरै फै होननानै थ' माने आन्दासैनो फनजों थांदों आरोना लोगोफोर माने आंथ' खोन्थाखाबाय नोंथांमोननो माने आङो सा खोला सानजा सोनाबखौ आन्दायबाय बेखायनो ओरै आखिथिं फै होननायखाय माने आखिथिं थांगासिनो ओमफ्राय बारहुंखाजों माने बिसोर गामियावहाय नै औवाया गोग्लैना दंमोन आरो औवा बारै फैबाय आङो ओमफ्राय सासे आदै लोगो मोनबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बेजोंनो एसे रायलायबायबो ओमफ्राय माने आङो ओरैनो भिडिअ खालामहोलां ओरैनो रायलायदों नालाय लोगोफोर ओंखायनो माने साउन्डआ जाखांफैयासै आरो ओंखायनो आङो दा एडिट खालामना होनांगौ जाबाय आरोना भइस टाइपिं होनांगौ जाबाय थ' आङो थांगासिनो आरोना ओमफ्राय बिसोर गामिया नै बे लामाया जाहैबाय फोथारजों थांनाय लामा ओमफ्राय ओरैबो हरैबो बथ साइड माने औवा बागान गोजा आरोना ओरैबायदि मोजां थान्दानो ओमफ्राय बोथोरा ओइदिनखालि माने बांद्राय सान्दुंबो नङा बिदि आरोना दोमैलुलु जादोंमोन थ' आं थांगासिनो आरोना लोगोफोर ओमफ्राय माने भिडिअ'आ गोलाव जागोन मैगं खानाय मानाय बेफोरखौ गासैखौबो आङो नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो सानदों आरोना लोगोफोर आरो लोगोसे माने बियो जोंनि थाखायबो मेम'रि हिसाबै थाथोंसै होननानैहाय आङो बे भिडिअ'खौ गोलावबाबो खालामनाय जाबाय ओमफ्राय नैबेथ' बुहुद गोलावमोन आरो बायदि माने फनावनो रायलायबोबाय थानाय मिनिबोबाय थानायमोन आरोना लोगोफोर बबेथिं माने सोंहरबाय थादोंमोन आरोना आङो फनाव थ' नुहुरबाय आरोना नुहुरनानै माने आङो आब'खौ मिनिहरदोंमोन आरोना जंखाय हरदोंमोन मना लानानै फैबाय आरोना माने मा मैगं गासिबो मैगंखौ माने जोङो बुथुमनो नाजादों बेखायनो माने फोथाराव फैदों आरोना थ' आंना खामानिया माने जमा खुन्दुंजों खाथबनायमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय बिसोरो माने मैगंखौ लाख'नो हाला बेखायनो मना बिहरनायखाय मना लानानै फैदों आरोना लोगोफोर नायदो नै बिफांफ्रा सोमखोर जाजोब्बाय आरोना बिराद मोजां नै लोगोफोर नायदो ब्रिजबो दंबावो ब्रिजनि खाथि खाला बेसेबा मोजां सिनारि नायदो नै लोगोफोर बेबायदि समायना सोमखोर जायगायावसो मैगं खानो फैदों आरोना लोगोफोर खाबाय थाथावथाव मैगं नागिरबाय थाथावथाव बाराबो मा एसे मोजां बारदों ओमफ्राय नै दिंखिया मोनबाय बिराद लायलाय मनाखौ मना लाबोखाबाय आं नै माथो माबा मादैबो दंफैलाय ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना नैबेवहाय दैमा नुदोंना बे दैनि नामानो जाहैबाय आइ गंगा बिमा खेलें दै आरोना लोगोफोर थ' नोंथांमोननोबो खोन्थाबाय बे दै सेरनो जों मोजां मैगं खादों आरोना लोगोफोर ओमफ्राय नै मादैयाबो जोंनो हेल्प खालामना होगासिनो सिब्रु मोनबाय नागिरफादोंहाय औ दहायनिफ्रायनो लाब जाथारथों जानांगौथ' आरो नाम्बाराव जाथारनांगौ औ जागोन नागिरगासिनो जोङो मैगं दाउ फेन्दायाबो मोनबाय ने ना बियो फिसाजार ओइलाय सिब्रुबो मोनबाय मोननायालाय मोनगोन बायदि मोनबाय आं बे जाबाय दिंखिया लिस्ट बावबोनायानो जायासै जोंना अबावबा दोनबावदों मैगं खिजिमाया उदै उला हाबनानै बेसे खस्थ' खालामदों जोङो आं बारा खस्थ' खालामबावनाङासै मादै बे आब' सानैया खागोन दे आं खागोन दा मोनायाव आं मावजोबथारगोन माखासे खामानिखौ प्राइजनि खामानिखौ ओइलाय खाबाय सान्दुं गोसायाव अखा हाबाथ' खस्थ' जाबावगौसोमोन ने सान्दुङाबो दुङाहां नै मैगङा मा बियो मा नामथाय बेखौ थेंखु होनो नै बियो थेंखुनो माबाया आजिनाय मोनबाय खाबाय रोदा रोदि नैबेलाय बेबो थेंखुआनो ने थेंखु मोनदों लाफा सायख' मोनबाय नै लाफा सायख' सामलावथि नैबे सामलावथिनो आयु नैबे थेंखु इलाय माने नामखौसो मोनाना ने दंजोबो आं नुयो ओमफ्राय बेखौ थब गोसोआव फैबाय आरो साम' थेंखु साम' दहाय बेयाव खानायामोन दे मा होनदोंमोनलाय साम' थेंखु सामलावथि सामलावथि मोजां नुदोंना नै लोगोफोर बिराद मोजां नै जायगाया
साइज नुथारदों ब्रिजजों गोखा गोखैनि गोखा गोखै गोखा गोखैयाव नाम्बार 1 थांखासिगोन आरो जोङो 100 बुथुमनो थिनदों 100नि बारबाय ना मावजि खोमाया आं नायगासिनो दं फायबोरो नोंनि दैनि बेसरखौ नायाखै बियो नै दैयावबो मोनबावबाय जोंहा मैगंखौ एलान्सि मैगं दैयावबो मोनबाय नै मान्दियाबो मोनबाय औ एलान्सि मैगं फानो दोनलां होनलायलायनाय जानानै माथो नाथुर एरि मोनजोबो खोमालै ना मोनथावथावखा बोरैबा मा नाथुर बिमा दावखोलाबायोनदां नैबे मा होनदों मादै खिथादो दे आजोनाय बिमोनथाय ओंख्रि जाखायोनो बेखौबो ओंखायनो जों गोखा गोखैयाव होनोसै औ मोनबाय आराम मोनबाय मोननाया हले फैदो आजोनाय बिमोनथाय माबा दाबावखा बिसंगालि फिसा हा नेरसिं लाखाबाय आं लाबाय नेरसिङा मैथा सिख्लायाव नै माबा सु गोनांखाय एसे सायाव लानोसै नामा सानदां नै बियो आसौ नै बावखाला बेलाय आसौ बुंजासे लाखाबाय नै लायबावनोसै नै गन्थं गोलावखौ लायबावनोसै नैबे एकदम गोजाखौसोखा आरो थादो दे मादै मोना गासिबो आदै थादो बाय आदै मादै मोना थाथ'दो जागोन आयु नों बहा ओंखारहैनांगौ बिसिनावसो ओंखारहैनांगौ आङो इसोराव थांसै बिदिनो खालाम औ लांथोंसैल' आंखौ दा आङो न'आव सफैबाय ओमफ्राय सफैनानै आङो मैगंफोरखौ जोथोन लाबाय आरोना नै लोगोफोर माने आङो गामसा आराम गिसि खालामनानै खोबनानै दोनबाय नै मैगङा नै आङो मैगंखौ बेबायदि खालामदों आरोना सिङाव गामसा गिसि खालामनानै बबाय ओमफ्राय नै आङो मैगंखौ होबाय नै मैगङा बिराद बुरजा आरोना लोगोफोर मैगङा बिराद बुरजा जाबाय ओमफ्राय सायावबो माने आङो दै गिसि खालामना आरो गामसाखौ फिसिनानै बिदि खोबनानै दोनबाय आरोना नै लोगोफोर ओमफ्रायहाय नैबे मनायावबो दंबावो मैगंखौथ' नोंथांमोना नुखाबाय बबेयाव नागिरदों फोथारावबो नागिरदों ओमफ्राय बे आब'मोननि न'आवबो बिस्रा गुवार माबा मैगंनि बागान दंखायो नालाय लोगोफोर ओमफ्राय बेयाव माखासे मोनबाय फोथारावबो माखासे मोनबाय थ' बेखिनि लाबोबाय बेसे जाखो लिस्ट खालामबासो मिथिसिगोन आरोना लोगोफोर आरो मोनसे मैगंनि प्रुफबो होनांगौ 100था मैगंनि प्रुफ बिदों नालाय लोगोफोर थ' गासै बेसेबां जाखो दा मिथिथ'वासै आरोना माने लिस्टखौनो बावलांदों ओमफ्राय आब'मोनहा माइब्रानि जौ लायनो थांदों आरोना लोगोफोर ओमफ्राय बहुद खामानि दंबावो आरोना बेखौहाय माने सार्ट पेपाराव सिथाबनो नागिरदों आरोना जोङो जिहेतु मैगंनि प्रुफ होनांगौ थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना